Ayah, bawa sih menang Mama, mama. Bebuku, maaf kalau nanggo, gajinya bu. Sanbesiku sana nih. Kita punya mana beri apa? Terus kita ini ada. Doset sana, doset. Terus kita ini beri apa? Lihat aku terus mabe, bapa ni table lo bener. Tengah arbelok naga pina dan hello abu good morning araday. Rahul, hi darling, bola hi. राहुल कैसी हो बोला है मैं अच्छी हूँ आप बताओ आप कैसे हो डेविड हाय बोला हाय इंडिया या हेलो ना नाइक मबेरना हेलो नाइक मबेसा आरो ओके Sednam hai Anjali ada hai apo morning ना हाय अगर अंजलि morning राहुल शादी हो गया बोला हाँ हो गया मेरा आरो लगा मा ओंख्रि जाखो आब' होनदोंना ओंख्रिया जोंना मा होनो मुला आलु लाब्रासो आरोना ओमफ्राय जाथ'वाखै संलागासिनो होनदों ओमफ्राय I am from Nepal बोला है It's Mesengan. Okay, I am okay. आप नेपाल से हो? Thank you so much मेरी एलबी में आने के लिए. ओमफ्राय इंडिया या जामान के गुड मॉर्निंग बेना. ओमफ्राय गुड मॉर्निंग ना नाइक मदरना. गुड मॉर्निंग इंडिया. सुबकी से देख रहा है इंडिया. इंडिया या मंग लाइक वन देना. ओ लाइक वन है. Honglaya zaman dek like dan thank you ar bloga o na bungbai na ompai ja honglaya good morning BKQ na bungbai oh okay morning mana obo dong la inde hongla ompai ja ara ge like dan bana thank you ompai onjalia ja ma खबर abo dana साबैसे दङ नोंसोरो नायनो दा देनाय होनदो मा होनो आंनि फिसाला दं आरोना ओमफ्रायो आर्ट क्लास लागासिनो दं ओमफ्राय रावबो गैया आरो ओमफ्राय बिब' दं ओमफ्राय जा हंलाया मा होनखो आं गारियावसो दं बिखे होनदों अके गारियावसो दं आरोना मोदानदों मबाइला उल्था दोननानै आंना हेलो गाइस कौन है लाइक करो चैनल में कोई नया आया है तो जॉइन हो जाओ ओमफ्राय जा मोगथां आगै नुजाफैनो हादों गोजां गायाखै नामा दाबो आब' होनदों गोजाङा न' सिङाव नालाय एसे गोजाङो आरोना मोगथां आगै माने दै दांबाय थानाय जायोना गुसु मोनो आरो ओमफ्राय जा हंला अन थेंक इउ हेलो लोगोफोर सोर दं दे
Honglawan, oke. Baca wanjali gaya babuni munga malu ya bo. Nungsrana anda na. Babuni mungko mane priyan honar na. Honglawan. Mohesor wari. Hello baca inberna. Hello. Ma खबर आगै? ओमफ्राय खबरा मोजां ना बाजै होनदो? औ मोजाङैनो दंथ'यो। ओमफ्राय नोंनिया माबोरै दं? ओमफ्राय जा अनजालि आगैया जोबोद मोजां नाम होनना बुंदो आरोना थेंक इउ। महेसरा ओंखाम जाबाय नामा बाजै होनदो आरोना ओंखामखौ जाथ'वाखै आरोना संगासिनो दङ दासो। ओमफ्राय मा होनदों मोजांनो बाजै आंनाबो होनो दे मोजां जानांगौ आरोना महेसर आगै। ओमफ्राय आरो मा ओंख्रि मोना बाजै होनदो ओंख्रिया मुला आलु लाब्रासो आरोना। ओमफ्राय फुलकबि भाजा आरो। ओमफ्राय अनजालिया सोर दोननाय मुंखौ होनदों आरोना माबा बिमादै दोनदों आरोना अनजालि आगै। आंनि बिनानाव दोनदों ओमफ्राय मिनिबाय। ओमफ्राय एमआ जोंहा नायखुमाबाय एम बस सोर जाखो नायखुमाबायसो आरोना सुकेसे होनदो आरो महेसरा अन थेंक इउ ब्रकेन हेयारा हेलौ बिमा मा खावब्लिब्लिलै लान्थि थिनो ओरैसै। अके दिनैसो बिदि नुफेरदों आरोना ब्रकेन हेयार आगै थेंक इउ नाय नाय नाय। ओमफ्राय जोंहा हंलाया मा होनखो गारिनिफ्राय दासो ओंखारदों होनदों गारिनिफ्राय ओंखारबाय आरोना दे दे। ओमफ्राय जोंहा महेसरा मा होनखो आदा न'आव फैयाखै नामा होनदों आरोना ओहो फैथ'वाखै महेसर आगै। ओमफ्राय जोंहा महेसरा खनसेबो होनदों खनसेबो माने मा होनो ओइ दाख्लै खनसे बार्थडेआवल' फैदोंमोन आरोना ओमफ्राय सानसेनो थांफिनदों फिसालानि बार्थडेआव फैनानै। ओमफ्राय जोंहा सहिदा मा होनखो आङो दाबो सिखाराखै थेवबो होनदों आरोना अके सिखाराखै थेवबो उन्दुना नायबाय दं बिनानाव होनबाय थेंक इउ सहिद गोजोननाय थाबाय ब्रादार। ओमफ्राय जोंहा ब्रकेना औ बाजै दिनै बारा मोजां नुवाखैलै बालनानै अके मा होनो मोजां नुबाबो जावोना होनदो ओरैसै। ओमफ्राय जोंहा एमआ मा होनखो सान्थानु होनदों अके सान्थानु आरोना। ओमफ्राय जोंहा अनजालिया मा होनदो बायदि नुदों होनदों आब'खौ अके आब'खौ दिनै माबादि नुदों खावब्लिदनो होनना मिनिदों अके अके होनदों आरोना खावब्लिद देलायबायना होनदो नोंथां खावब्लिद नुदों खोमा मिनिफानो ओंखारलायबायलै नोंसोरजों होनदो महेसर आगै अन ब्रकेन हेयारा लाइक दान दे बिमा होनबाय आरोना अके थेंक इउ दे होनदो ब्रकेन हेयार बिफा महेसरा जोंहा मा होनखो आजाया महाय थांखो होनदों आजाया माबा आर्ट क्लास लादों आरोना ड्रयिं क्लासाव दं। ओमफ्राय माबा होनगोन सान्थुनु होनना बुंबाय अके सान्थुनुआ सोरमोनबा ने। ओमफ्राय महेसरा बाजै होनना बुंबाय आरोना
जा हंलाया र' आङो डिउटियाव थांनोसै ड्रेस सोलायगोन होनदों अ दे मा होनो हंला दासो फैदों ना डिउटि दंबा जेबो नङा दे डिउटि दंबा ओमफ्राय जोंहा अनजालिया मा होनखो बया मोननांदों आं बया मोननाङा दे आब' आं बुंनायखौ जा मोजां मोनो नोंजों बिदि रायलायनो थानो होनना बुंदों बया मोना दे मानो मोननांगौ जाखो खावग्लि थोननायखौलाय मिनिनोसो ओंखारलादों आङो हनै बेनिया बया मोनालै गोद जालायबाय नै गबायना ब्रकेन हेयारा गैया मा होनखो गोजां बोथोरनि दाउसा मावरिया बादि सो नुदों नंगौ नामा अके गोजां बोथोरनि दाउसा मावरिया बायदि नोंनियाथ' नोंखागौ दे ब्रकेन हेयारा गै गोजां बोथोराव थन्थ्र' आरोना थन्थ्र' थाखानांखागौ दैखौनो दांबाय दे आरोथ' जेबानो जाबावाखै आरोना गुसुनो ओमफ्राय जोंहा ससिना हाय जी बोला हाय कैसे हो होनदो ओमफ्राय जोंहा ब्रकेना मिनिबाय आरोना दाउसा फिसा बिमानाव एरसोनानै थाजोबो ना ओमफ्राय जोंहा एमा गैया साबास बोला के ओमफ्राय महेसरा अमिता मा होनखो अखा गुवाथै दे फैगुन फायगुन आगुन मा लिरखोब्रा अमित दे अखा बाथै दे फायगुन ओमफ्राय जोंहा हंलाया बायबाय दे होनदो अके बायबाय दे मा होनो हंला ओइ अमित बुजियासै आंदो ओमफ्राय जोंहा महेसरा मा होनखो बाजै गाज्रि मोनबा आङो मोनसे खोथा सोंनि दे होनदों ओइ बे सोंनायानोथ' गैला होनदो आरोना एन्सारा होजायाबा गैला होनदो ओमफ्राय जोंहा अमिता मा होनखो बारिश हो रहा है क्या बोला बारिश नहीं है इधर मतलब बारिश नहीं हुआ है अमित ओमफ्राय अनजालिया मा होनखो बोरैबा नुमारदों बे बोरैबा नुमारदों बे बोरैबा गोजां गायि नुदों गोजां गायिनो होनदों हा होनो आदसा बोरैबा नुदों आरोना गोजां गायि बायदि मिनिफानो ओंखारलायबाय नोंसोरजोंनो ब्रकेडियारा हा बाजै बिखे गोजां नायजों माबा माबिफोरा गोमाना थाजोब्बाय होनदों नामा नोंना हा फै फाग्ला नोंनिया गोमाबाय नामा रायलाय जारला नै नोंनिया मावदा नोंनिखौबो मबाइलाव खहे नुयो दे गाना आङो नांनो नै लांदोलाय फाग्ला खालामो नोंबो लांदोलाय खेलना है बोला जब आलथु ओमफ्राय जोंहा ब्रकेन हेयारा ब्रकेन हेयार आगै नोंनियासो माबा माबिफ्रा नोंनियाथ' गोजाङा होनदों नामा नों थानायाव अके होनदो ओमफ्राय जोंहा अमिता माखो फिसे कौन खरा है बेटा है प्रियन है पीछे प्रियन है महेश्वरा मन को सो क्यूट आ जाया बाजे ना बुंदो नै इको मेरे बड़ा भाई कहाँ है ओमफ्राय सिबरासा मान को बा लाभ मन दना
si Bodoa manke dख'ना गानसो इलिबो फैनांगौ होनना बुंदों आरोना आया गोलै बुलायबाय माथो नंगौ होनलायदो ओमफ्राय जा अनजालि आगैया जि मोजां नुखायो बिखौ लाना रायलायबाय थादोब्रा थांदो गेलेहैदोलाय नोंसोरो खेल कुछ भी खेलो लेकिन खुग्लिनांसिगोनथ' आरो थांगासिनो ब्रा आङो ओमफ्राय जोंहा मा होनखो ब्रकेना मा होनखो सरि दे बिमा सोंनायनि मा थाखाय ओरैनो आदसा सरिसो बिबावलायो आरोना ओमफ्राय सरि बिलायो आरो नोंहा ओमफ्राय जोंहा उमेदा प्रियेन बेटा खाना खाया क्या बोला है खाया कि नहीं खाया मेरा नाम नहीं खाया ओके ओके जाबाय थुदोलाय बर' ओके थुदोलाय जाबाय बाबा गेलेदोलाय आजा खेलदे आजा ओमफ्राय जोंहा मा होनखो महेसरा बाजै नोङो खोन्थानो हागोन ना आम्बुस ओइ आं मिथियालै मा बेलाय बाजै नों खिन्थानो हागोन ना आम्बुस आं मिथियालै मा होनो महेसर एन्सारा मा एन्सार जाखो बेलाय सरि मा कुइसन जाखो बेलाय ओमफ्राय जोंहा ब्रकेना ट्रिट दे बिमा होनना मिनिदों आरोना अके ट्रिट जालायबाय आरोना ओमफ्राय जोंहा अनजालिया आङो दोनथ'नोसै आं दुगैनोसै आलासि जानो थांनो नागिरदों जों होनदों दे अनजालि आलासि जाहैनो आरोना अके इन्डियाया आं भिडिअ कल हरदोंमोन नों मोनोसो देखाना मोनो बिके मिना नायखोमादो एस्राबो गेलेनो जायगा गैथाराहाय आं उल्था थालायबाबो इयावसो गेलेयो आसोलफोराबो मा होनखो आं बुजियासै बारा इन्डिया दादानिया बायबा मा जागोन आं नों भिडिअ कल हरदोंमोन होनदों आरोना ओमफ्राय नों मानोसो देखानामोन बिके ओइ आं बुजियासै दे बारा इन्डिया ओमफ्राय साबुमिदा बा गाना का मीनिंग तू नहीं बोला बागाना अच्छा बागाना का इसको क्या बोलते हैं बागान मतलब बारी बागाना जोंहानि बारी माने जोंनि बारी इसको कैसे बोलते हैं मुझे नहीं आता रे जोंनि बारी ओमफ्राय जोंहा बिजुआ मा होनखो हाय बेबी होनदों आरोना हाय बिजु ओमफ्य महेसरा मा होनखो बुजियाखै होनदों आरोना बुजियाखै आङो ओहो ब्रकेना मा होनखो ट्रिटल'सै आरो दा अके मोजां महेसरा मा होनखो आं बुजिया सोरलै बाजै मिथियाबा खोन्थालाय मिथियोबा खिथालायनो आं मिथियालै मा होनो महेसर मानसिनि नाम ना मा जाखो बेलाय ओमफ्राय जा अनजालिया मा होनदो लास्ट होना दोनथ'बाय आब' बाय दे आदसा लाइक होना दोनथ'बाय ना बाबारे बाबा ओइ बाबा दे बाय दे अनजालि ओमफ्राय जा ब्रकेना अनलाइन आरोना अके अनलाइन जाबाय दा दुन्दियाया ओमफ्राय नै बाबा टाइम जानोसै ब्रास खालामबोग्रो टाइम जानोसै
खालामहैदोसो ओमफ्राय उमिदामोन मेरा बोरो टीचर मुझे बोरो नहीं सिखा रहा है बोला ओ अच्छा नहीं आता है ना उम्मीद तो कैसे सिखाओ ओमफ्राय जोंहा इस बड' ब्लगा नोंसानाव न'आ माहा होनदों आरोना नोंसाना न'आ माहा होनदों आरोना आं दा मा होनो बङाइगावआव दं आरोना ओमफ्राय जोंहा रासमाया मा होनखो आब' नोंनि साबसक्राइबारफोरजों लोगो जानि अननानै ब्लु होलाय होनना बुंदों रासमा के होबायमोन आङो आगै दे ओमफ्राय जोंहा ब्रकेना मा होनखो बाजै बिके आङो थांसै दांलै हो दे दायो देवथियावसो दं आं ए देवथिसो दं आरोना देवथियाव दंबानो मा बुंबावनो आरोना देवथियाव गैयाबासो हगार हरनाय नङामोन आङो होनदो मा होनो ब्रकेन हेयार आगै डिउटियावसो दं आरो दे होमबालाय डिउटियाव थाबाबो ट्रिट खालामजागौमोनदां होनदो महेसरा मा होनखो बेयो आंबुस गाज्रि कमेन्ट खालामदोंमोन मोनसे होनदों आरोना ए दानि फैदोंमोन नामा आंनाव आं मोनथियासै मा खालामबाय थादों हा ओइ मा खालामबाय थादों ए एम अके आंलाय एमबो ए इयो सिनाया बेखौ र' नायनि आङो दासो नायफिनबाय आं दे सान्तनु ना मा लिरदों नामखौबो ओमफ्राय जोङो थांबायसोना बेयो एम गाज्रि कमेन्ट खालामबाय थादोंमोन मोनसे होनदों आरोना अके आङो फरायनो रोङासै खोमा होमबा ओमफ्राय जोंहा मा होनखो जासमि बिटिवाइ लाइक दाना बनबाय आरोना थेंक इउ आइ गैलालै बेबाद्रि सासे ओमफ्राय जोंहा माहिया मा होनखो हेलौ आब' होनदोंना हेलौ आगै माहि ओमफ्राय जोंहा रासमाया थेंक इउ आब' होनना बुंबाय आरोना वेलकाम आगै ओमफ्राय माहिया लाइक दा होनबाय थेंक इउ ओमफ्राय उमिदा मा होनखो कसना काहो अच्छा कृष्णा काहो कुसबीना काहो समय ये फल घाम आया है कुछ ना काहो कुछ भी ना कहो हिन्दी संसो लिरबाय नामा उमिदालाय होनदो सना आगै नार्जारिया बाय बिके बाजै सना लाइक दा होनना बुंबाय आरोना थेंक इउ आगै सना ओमफ्राय जोंहा मा खालामबाय थादोंब्रा नोंसोरलाय ब्रकेना मा होनखो ओइ बाजै बिके र' आं माखासे आइडिजों फैना लाइक होना थांसै दे ओरै लाइक होना थांसै आरोना दे ओमफ्रायो ब्रकेन हेयार आगै महेसरा मा होनखो औ फैदोंमोन बेयो आमबोसआ होनदोंना अके एम आरोना फैदोंमोन आंबो दासो माबाबाय आरोना नों लिरनानैसो ओमफ्राय जोंहा महेसरा मा होनखो
ओंखारलांबाय नामा बियो होनदों कमेन्टखौनो लिरासै थांखो ना माखोथाय ओमफ्राय जोंहा रसमाया माहि दैमारि साब खालामबाय आं नोंखौ अन्नानै बेग साब खालामफिनदो आंखौबो होनदों मा होनो माहि नोंखौ साब खालामबायनो रसमाया बर'आ ओमफ्राय साब बेग हरफिनदोनो आरोना ओमफ्राय जोंहा महेसरा सरि दे बाजै होनना बुंदों आरोना मानो सरि बिलाइखौ खिथाहरनाया जेबो नङा दे महेसर ओमफ्राय जोंहा माहिया मा होनदों अके रसमा होनना बुंदों आरोना ओमफ्राय जासमिया जोंहा मा होनखो साब नांगौमोन आब' लोगो जानो थिनलाय सोरखौबा होनदों आरोना मा होनो सोरबा दंबा लोगो जादो दे नैबे माबाजों जासमि भिडिअ जों दं लोगो जादो दे ओमफ्राय जासमिया ब्लु हो आब' होनना बुंदों आरोना होबायमोन आङो दे होनदों ओमफ्राय माहिया मा होनखो गोथाव हो आब' गोथां हो आब' होनदों हो गोथां हो आब' होनबाय आं माहिनो होआखैमोन नामा ओमफ्राय होबाय आङो दे ओमफ्राय गोथां माहिनोबो होबाय आं ओमफ्राय सिंगेल आगैया मा होनखो लाइक दान दे बिमा दाउसा मावरिया लान्थिथि होननानै नायनानै मिनिदों आरोना अके गोजांबा बिदिनो जायोब्रा गावहा गोजाङाना ओमफ्राय जोंहा माहिया मा होनखो साब खालायनि होनदों आरोना दे माहि ओमफ्राय जोंहा अमिता मा होनखो अइ बाजै बिके सना मा ओंख्रि बानायनाय होनदों आरोना अके ओंख्रिया मुला आलु आरोना अमित मुला आलु लाब्रा दे ओमफ्राय माहिया हेलौ होनदों आरोना हेलौ माहि हेलौ ओमफ्राय जोंहा बसन्त बर'आ मा होनखो हाय बाजै मा खबर फ्रम कर्नाटक होनदों आरोना मा खबरा मोजां आंना नों कर्नाटकनि आरोना अके ओमफ्राय जोंहा रसमाया मा होनखो जासमि बिटिवाइ लोगो जादो दे आंजोंबो होनदों आरोना लोगो जानोनो माबाजों रसमाजों जासमि ओमफ्राय जोंहा महेसरा बेखौनो साबसक्राइब थानायनि थाखाय सरि दे बाजै होनदों हा बेखौनो सोंबाय थानायनि थाखाय सरि दे बाजै होनना बुंदों आरोना सोंबाय थानायनि थाखाय आरोना जेबो नङा दे सोंबाय थानायखायसो नायसन रोंबाय आंबो नङाबा नायसन रोङासैमोन आं ओमफ्राय जोंहा सिंगेल बया गैया मा होनखो फुंनि ब्रेकफास्ट जाखांबाय नामा बाजै बिखे होनदों अके ब्रेकफास्ट जाखांबाय आङो मा होनो माइब्राखौ आसि एवनानै जादों आरोना माइब्राखौ एवनानै जादों सिंगेल आगै दिनै बेलेग जादों होनदो जोंहा महेसरा मा होनखो सोरजों बाजै होनदो आरोना सोरजों बाजै माने ओमफ्राय जोंहा जासमिया मा होनखो रसमा अके फ्रेन्ड होनना बुंबाय महेसरा लोगो होनदों आरोना लोगो जानो नांगौ होनदों महेसरा लोगो जानो नांगौ होनना बुंदों आरोना सोर दं लोगो जालायदो दे ओमफ्राय जोंहा हम ना where are you from बोला I am from मतलब मैं इंडिया आसाम से हूँ ओमफ्राय जोंहा मा होनदों शुभम very happy cool morning बोला okay same to you होनदो शुभम भाई ओमफ्राय सिंगेल बया गैया माबा गाबनो ओंखारनाय बादिसो मोनबायलां बाल नोंखौ बाजै बेखौनो गाहरबाय आरोना
गाबहां नुबाय नामाब्रा रते रते हासनासिखौ होननाय ओमफ्राय जा इण्डियाया आङो मोनायावबो आंगो फिल्मनि भिडिअ खांले हरदोंमोन आरो मोदैनो फुङावनो खनसे हरदोंमोन बबाव फन हरनायमोनब्रा नोंलाय फन हरदों ना मा होनदोंथाय बे इण्डिया अबाव हरनायमोन नोंलाय ओमफ्राय जा शुभम ने क्या बोला आज मैं बहुत दिनों बाद आए हूँ कैसे हो आप दीदी सब ठीक बोला हाँ बहुत दिनों के बाद आया है आप शुभम भाई सब ठीक है और आप बताओ आप कैसे हो शुभम भाई ओमफ्राय खन्थाइया हेलो फ्रेंड ना हेलो फ्रेंड खन्थाइ लोगो जासमिया जा रसमा साब खालामबाय फ्रेंड साब खालामबायनो जासमि बिटिवाया रसमा ओमफ्राय जा खन्थाइ लोगोआ गुड मर्निं बेरना गुड मर्निं लोगो ओमफ्राय जा रसमाया मा होनखो सिंगेल बय प्लिज साब मी बोला सिंगेल बय प्लिज साब मी बोला रसमा ने माहिया जा मा होनखो आब' बिके नोंसोरनाव आलासि जानो थांनो होनना बुंबाय जोंहा माहिया फै माहिया गै बेरायनो फै अबेनि जाखो माहि नोङो ओमफ्राय कहा गया रे महेश्वरा मा होनखो माहि दैमारि हाय फ्रेन्ड जानो नामा होनदों माहि दैमारि फ्रेन्ड जानो नामा आरोना सोंदों महेश्वराबो लोगो जानोनो सोर दं लोगो जानो हागोन ना ओमफ्राय जा खन्थाइया अनना ना थेंक इउ सिंगेला गैया ट्रिट दे बिमा दसे होनदों अके होद नोङो साब खालाम थिनदोंमोनदांलै ओमफ्राय जा जासमिया मा होनगोन महेश्वर साब खालामदो दे अननानै होनदों साब खालामदोनो आरोना जासमि बिटिअआइ नों खालामहरग्रोदो दे नोंनाव ब्लु दंना ओमफ्रायो कमेन्ट हरना दोनदो ओमफ्राय महेश्वर आगैया बे हरफिनदो ओमफ्राय जोंहा रसमाया मा होनखो रसमाया जासमि बिटिअआइ भिडिअ नाय कमेन्ट खालामना दोनलाय होनदों भिडिअ नायना कमेन्ट खालामना दोनहरनांगौनो आरोना जासमि ओमफ्राय सिंगेल बया अके रसमा होनदों आरोना सिंगेल बया ओमफ्राय जोंहा जासमि बिटिअआइया मा होनखो सि बड' साब खालामदो दे होनना खन्थाइ लोगो आंनि कमेन्ट नुवाखै नामा होनदो फरायबोबायमोनदां खन्थाइ लोगो ओमफ्राय जोंहा जासमिया मा होनदो रसमा हरखादों आं सर्ट भिडिअआव होनदों हरखादोंनो सर्ट भिडिअआव रसमा आगै ओमफ्राय जोंहा येल'हम आइ एम फ्रम नर्थ इस्ट त्रिपुरा होनदों आरोना अके त्रिपुरा से नर्थ इस्ट अके ओमफ्राय जासमिया जोंहा मा होनखो जायना साब खालामगोन आंबो बेक हरफिनगोन गाइसमोन होनना मिनिदो आरोना जाय साब हरफिनगोन आरोना माबाया जासमिया सिंगेल बया बिमा आंनो गस्ला हरलाय गस्लाया र' गोजांबाय आरोना नोंबो हरबाय आं ओमफ्राय जोंहा नबिना मा होनखो बेखौसो नागिरो नामा नोंलाय नबिन रय इदिखौसो नागिरो इदिखौसो नागिरो नामा नबिन रय आगै सना नागिरनांगौबो जायो आरोना सना माब्लाबा बाहेराव थांब्रा मोनगोन बिदिखौ आगै सना लोखि जिरख'नाय बाहेराव थांबा आइ थांखो
आन्दायलायबाय आंहा बिनि कमेन्टखौ फरायनाया काहा गैया दे गोमाबावबायसो कमेन्टआनो नबिन रय अके नबिन रय आइ बर'सो होमबा नोंबो ओमफ्राय रयसो लालायदो आरोना सिनायनो हाया आरो बर'ना हारसा ओमफ्राय दे नागिरना ला दे सना बिस्रा मतलब थुनके ले लो ऐसा बरा बरा महेशरा मा होनखो मा जाखो कमेन्टफोरखौ नुला दे बाजै दे हा कमेन्ट नुला ओमफ्राय जोंहा जासमिया मा होनखो आंखौ फिन होना दोनलाय आब' सना होननानै गाबदो आरोना जासमि थांखो दा मायावबा थुनाया मायावबासो थुलायो होननानै ओमफ्राय जोंहा दुर्बा बसुमतारी हाय बेरना हाय खन्थाइ लोगो अन थेंक इउ सुबमा मा होनखो दीदी बाय बाय मैंने कुछ कम से जाना है हो लेकिन मैं फिर आऊंगा और कभी बोला ओके शुभम भाई बाय बाय अगर काम है तो ओमफ्राय जोंहा रसमाया मा होनखो साब खालामबाय दे आंबो जासमि बिटिवाइनो साब खालामबायनो ओमफ्राय जोंहा राम हार्ट हरदों आरोना अके हाय खाना पिना फिल्म होनदों आरोना राम ओके खाना पीना नहीं हुआ है ओमफ्राय लाइक रुपाया लाइक दान बोला थेंक इउ ओमफ्राय रुपा सना मा खबर होनदों खबरा मोजाङैनो दंथ'यो सिंगेलारि अन अके जासमिया मा होनखो महेशरना भिडिअ गैया माथो होनदों महेशर नोंना भिडिअ गैयानो आरोना ओमफ्राय खन्थाइया अन रुपाया लाइक दानबाय थेंक इउ रुपाया कमेन्ट दानबाय ना थेंक इउ ओमफ्राय रुपाया आङो खिदोंसो दै रावबो लेथ्रा दाहोन आं खिदोंसो खिनायखौ लेथ्रा दा होनदों आरोना क्या कर रहा है रे दोनों क्यों बेकार अच्छा को जासमिया नबीन दरना महेशरा बाय दे बाजै आङो लाइक होबाय दे होनदों दे क्या कर रहा है किसका है मेरा है दे महेशरा गै बाय बाय ओमफ्राय जोंहा रुपाया थादो होनदों आरोना अके दे जासमि अन सिंगेला गैया जोंहा मा होनदों रसमा साब खालामबाय दे मत कर ओमफ्राय रसमा साब खालामबाय दे कमेन्ट चेक खालाम नोंनि भिडिअआव होनदों रसमा सिंगेल बया गैया साब खालामबायनो आरोना कमेन्ट चेक खालामदो दे दैमालुआ गुड मर्निं बेरना गुड मर्निं दैमालु ओमफ्राय जोंहा सिंगेलागि अन रसमाया मा होनगोन दैमालु ब्लग प्लिज साब होनदों सिंगेलागि अनलाइन होनदों आरोना मोखां सुनांगौ Rian, edaw na nga mani edaw Badi malah okay Rasma dana. Okay Rasma. चल मोखां सुइदो साबोन जल्दी टाइम जाबाय नै टाइम जाबाय मोखां सुइदो मोजां इन्डियाया मा होनखो ओके मेसेन्जार बाय ओके भिडिअ कल हरदोंमोन बिकेना आइ इन्डिया मेसेन्जाराव भिडिअ कलखौ मा होनो रिसिभ खालामनानै गियो आं हमा रावनिखौबो होनदो मेसेन्जारनिखौ गियोहाय आरो नोंखौ सिनाया बोरै हमगोलायखो आङो सिनायबा हमगौमोन आङो
Mana mbak ningnya mbak deh. Masih single lagi ono nanya. Ada na Rupin. Sorry, Supin. Mana sih mana biji kalam ini. Ekstra tawa. Nengko nuna nih. Runglah ang bazi indana. Oh, nengko nuna nih kaman jane runglah indana. Engkau bisa agak dede indana. Subin Bosumotari agay India yaman ko okay good morning bye bye tata ari siya tata bye bye siya rin na man tata bye bye jalaway ko bra India spande ompaye ang sinay din to ozid na niya ompaye ja single agay ma za ko bilay fiksara sinay agay ang siksar ko remix looking beautiful I am in love with you now okay thank you nih ser lema nih video hai tat mut kere sani be mane video single agay ai ma picture ke hello udah rasma ya mangkel kamu nama apa kamu jalan Elite gue yang udah thang go sani be thang Thôi rồi nó được rồi. là mà không xin này cái này time ra bài cho time ra bài Ramix blog please subnder ना sub me बोला है Ramix blog please sub me बोला रस्मा ने बाइजा पुलिस ton बसुमतारी बहानि friend anda ना आङो मा होनो माबे मा Bodo आङो माबानि आरोना आङो बङाइगाव दं दायो ओमफ्राय जा सिंगेला गैया बाजै गस्लाखौ लाफिनदोलै जा गरम मोनबायलै आच्छा ओमफ्राय दैमाला माबोरै खबरा होनदों खबरा दंथ'यो मोजाङानो दैमालु आगै नोंनिया माबोरै दं गस्लाखौ लाफिनसै आरोना थांखो udah ri ya deh tiba dongलै बेयावनो थांलाय मोनबाय ओमफ्राय जा रमेशा हाय हेलो भाभी जी कैसे हो तुम बोला हाय हेलो देवर जी मैं अच्छी हूँ आप बताओ आप कैसे हो मोनबाय नामा बाबा सिंगल लगे जा गरमलै बाजै नों हरनाय गस्लाया बहा बायनायमोन नों बाजै हा ओरैसो आरोना आइ नंगौ नामा होनदो आरोना अबाव बायनायमोन ब्रा गरम बोथोर माबा सरि गोजां बोथोरनि ब्रा सिंगल आगै रोजा होनदो रोजा जाहाथे गोजांनिनि आरोना आ बाबा इधर करो ब्रश करो इधर ओमफ्राय सिंगल आगै मिनिबाय आरोना जल्दी दे ओमफ्राय मोखां सुनोसै
गुसुजोंनो सुगोन टाइम जाबायना होनोसै जागोन ना जाया हाथायखौ दासो फुदोंमोन आइदै माथो गैया फरायगासिनो आंहा जाल्लाखासैलै साइमना हेलौ आब' गाबोन ओमफ्रायो खयथायाव दोनगोन बाजै लाइकखौ होनदों आरोना मा होनो माथो गैयालासिनो फरायबाय र' दसे होनानै दोनसै आरोना सिंगेलागै ओमफ्राय साइमना जाय हेलौ आब' गोबाव जाबायमोन नोंनि एलबियाव दोनहैसै गोबाव जाबायमोन आरोना आगै साइमन बिकास आगै बाजै होनबाय मा खबर खबरा मोजां हा साबोन सेथुल' चलो जल्दी नोंहा माबोरै खबरा मोजांथ' आंना बिकास आगै ओमफ्राय जोंहा इण्डियाया मा होनगोन थोद जाम्बि बे अजितआलाय माथो जाखो अजित आरोना ओमफ्राय आइ हेड लाभ हाय बिमा होनदों माथो गैया नोंना होनदो माथो गैयामोन आरो इंडिया ओके मेरा अभी टाइम नहीं है आप में ड्यूटी है ड्यूटी में ठीक है बीके पर सॉरी फिर बाद में मिलेगा ओके बाय बाय होनदोंना ओके बाय बाय इंडिया ड्यूटियाव दंबा आरोना टाइम गैयाबा ओके ओमफ्राय जों आइ हेड लाबा लाइक दा दे बिमा होनबाय आरोना आइ हेड लाबा साउन्ड अफ फाग्लिलाय
Sauna oke raga sedang na oh deh biman deh on na oke. Salah aku di lain sana sih orang. Saya muka apa nih mendang ya talang bayi nama. Form जाला ना बाजै नोङो फरायबाय थादों हारसिंनो माथो गैयालासिनो फरायबाय थादों आरो जाबायना बाबा ओमफ्राय जोंहा बिजुआ हाय बेबि होनबाय आरोना ओमफ्राय आइहेरागै मिनिबाय बिजुआ I want marry you होनदों आरोना गुसुथारहाय बाराबो थांसै नामा बाजै होनदों आरोना र' दसे थाथोंसै नामाथाय आङो फिसाज्लाखौ देलायहोनि आरोना नोंबो थांसै नामा नोंबो थांनोसै जाबाय नामा फैयो ना ओंखाम जानो जल्दी दिए rendang hasilnya bisa wajib sudah ada orang lagi kasar berperang berperang siu gua lagi jadi kalau lagi mau sana renggo ramalai ini kan itu golu di orang di basement dengan dia bagus mereka kita kena
Sudah kisi ben. No, I'm not going at the club. Why? You are driver. Ayo, driver.
yang mau mendengai aida sa ay 같이 잡아야 Saya नहीं करना था इस आग से नीचे नहीं लगा था नहीं लगा था फिर ऊपर करो अब मुझे को ऐसे लगा पैर देखना मैं तो से नीचे नहीं लगा कि वो का पागल जो बाल ऐसे ऐसे लगा आई भी वो आता हूं इस प्रकार में मुझको झलक लगता नहीं ये ini deh bola dilawan ini foto sih aku. Aku pandai sih. Salah. Bring ko dito. Bring ka peluk mo. Mom.
시작 안 하고 잤지. 야, 재밌다 진짜. 행기가 나와. The world will see what have they done. The world will see the good have they done.现在要变。新鲜的呀。 아,